Jangan fैफिनदोसैला आं जेबो खालामा आंनावबो फैयाथाय फैया नोंसिनो माने नोंफोरनि न'आव फै आंखौ मानो आजुखाना खालामलाङो नोंलाय गिबियाव बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि हामलायनाय आरो आर'ज खालामनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आंनि हिन्जावा थांनाय 8 तारिख 2 मास 2021 समबार बारायखालि क'क्राझाराव इउनियन बेंकआव एटिएमनि सिक्रेट नाम्बार लायनो होननानै थांदोंमोन। 11टा साराय 11टासो टाइमाव न'निफ्राय ओंखारलांदों। दिनैसिम सानथामानो होनजाबाय न'आव गैया सफैयाखै फनाबो सुइच अफ। ओंखायनो आं बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आङो गिबियाव खावलायहरनोसो नागिरदों। मानोना आंनि हिन्जावखौ नुयोब्ला जाहाथे हमनानै दोनो आरो जोङो फन हरनानै खोन्थाहरो आं बेखौ खावलायग्रोबाय। जाहाथे जेबो गैया। सिगां समाव सोरजोंबाफोर फन रायज्लायनायनि सायाव सन्देह दंमोन नामा नोंथाङा? आंहा फन रायज्लायनायाव जेबो सन्देह गैया। मानो होनबा बेयो आं फनानो मबाइलानो गंसेल'खा सानैजों गंसे। आं एखमबा सानफा थोलो लानाय जायो, एखमबा हर गेजेर नांलायसियासिम आंनो लानाय जायो। एखमबा बे दसे फ्राय बांसिनानो आं बांसिन मबाइलखौ लानाय जायो। बे दसेल' बांसिन लानाय जायो। लाथारोबा एखमबा आङो खामानि मावहैबा बबेबा हाजिराफोर माबा माबि मावहैबा गाव सानसे गाहाम लानाय जायो। बेखिनिल' आंहा बिनि सायाव सोरजोंबा थांबादों आं बिजों सन्देह गैया। मानसिया दङ खाथियावनो आं बेखिनिखौ बुंबाय आरो। ओरैनो न'खराव माबाफोर जाथायफोर जादोंमोन नामा? न'खरावथ' जेबो फिसा फिसौबो जाथाय गैयामोन। जाथाय खालि थांनाय बे समबारखालि बियो सिक्रेट नाम्बार लायनो होनखालि आङो होमबा रायजोनि गारजासालियाव खामानिसो मावदोंमोन फुजानि। ओमफ्राय आङो बेलासि होननानै फैबाय। नुफैबाय मानसियानो गैया। ओमफ्रायो होनबाय आरो आङो बेवाइखौ सोंबाय नानि बिमाया फैयाखै नामा होनबाय। ओमफ्राय होनबाय बियो ओहो होनबाय। ओमफ्रायो फन हरलाय नानि बिमानो होनबाय। हरबाय बेवाइयानो रायज्लायदों फनखौ। ओमफ्राय बेवाइया खोन्थाबाय खानायसो बोजादोंनो बोजाखाङाखै होननानै। दुगैबाय आङो दुगैखांनानै दाना थाव फुनखांजोबनानै हरफिनबावनो थिनबाय आं बेवाइखौ। हरबा आं रायज्लायदों आरो बुंहरदों आं मारै बिदि खामानि मावनांगौ नोंलाय फैसायानो आंहा सर्ट जानो नारगासिनो। आं बुंबाय नोंखौ बोहोआबोथ' होनाखै बैसागआव बोदो होननानै आं खामानिखौ मावग्रोनो बिदि होननानै बुंहरबाय। ओमफ्राय नों बोहोखाया नों बोहोखानाय नङा होननानै गावहा फनखौ दानबायबो। आं गोलावबो रायज्लायनो मोनखाबाय। ओमफ्राय बे दाननायनिफ्रायनो आंबो हरफिननाय जायासै फैथोंसै होननानै कारिगाव मोनबाय होनखाबाय नालाय। कारिगाव मोनबाय होनना बुंहरबाय। ओमफ्राय फैथोंसै होननानै माबायासै। जेब्ला 5:30टासो टाइम जायो ज' जों सिथ्लायाव जिरायलायदोंमोन। ओंखामखौबो बावनो सङो। ओमफ्राय संदों आरो ओमफ्राय होमबा फंबायनिसिम मबाइल हरनायाथ' बेवाइनिसो नालाय मेसेज हरबाय आं थांला आङो बिदामोननावसो थालांसै थांबाबो बुखागोनसै बियो होनहरबाय आरो आंखौ। ओमफ्राय बेनिफ्रायनो फना सुइस अफ गैला। दिनैसिमबो गैया? दिनैसिमबो गैया रायज्लायनोबो मोनाखै। मैया 10:51 मेसेज मोनसे फैदों आंखौ दा गोसोखांसै आरो नागिरनानै मोनफैबाबो आंखौ नोंसोर नुनाय नंला बिदि होननानै बुंहरदों आरो मेसेजाव। 4 बोसोरनि सासे गथ' दं स्कुल हाबफुनाय। आङो ओंखायनो बेखौ एसे बुंहरदोंमोन आरो आङो फैसाखौ ओरैबो नानिनि एडमिसन माबा माबि खामानि मावनांगौ दङ। आं माबा मोनसे खामानि मावग्रोनो नागिरदों बेखौ होननानै बुंनायावनो गाव दुखु मोनलांबाय आरो। बोनाया खिन्थु खानाय बोजानो मास मोनसेसो जाखाबाय बिबाय थानाया। एखमबा मोनाफ्रावबो सानैजों गाव उन्दुनाय समाव गाव बुङो आरो खानाय बोजानांगौ मानांगौ। दाबोथ' बैसागआव बोथ' नों अबेहाय बेरायनायनि मानो खानाय बोजानांगौ। बैसागआव आलासि जायो होनबाय दतमायाव खनसेनो बोनानै आलासि जाहैसै होननानै बुंबाय थाखादोंमोन आं खामानिखौ मावग्रोनो बिदि होननानै। अस्ला अननानै नोङो आंखौ थैयाबाबो नोंनि गोरबोनि फिसाजोखौ गोसोखांनानै फैफिनदो। जानानै फैफिनदोसैला आं जेबो खालामा आंनावबो फैयाथाय फैया नोंसिनो माने नोंफोरनि न'आव फै आंखौ मानो आजुखाना खालामलाङो नोंलाय।